खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 11 एप्रिल 2023 बारायजाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। ब्रयलार लाबोदों। गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आसामाव ब्रयलार सोफैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावआव आरोबाव फिन गं 11 ब्रयलार लाबोनाय गारि हमदों। साबकाटा आउटपस्टनि गोख्रों दैदेननायाव गारिखौ होसो हमनायजों लोगोसे गारि ड्राइभारफोरखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दाउनि बेसेना गासै 17 लाखनिबो बांसिन जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ सानखान्थि आरो गोरलै बिगियान आयदाखौ इंराजि बिजोङाव खालामनायनि जेंनाखौ लानानै एबसु आरो बड' साहित्य सभाजों सावरायनो थाखाय हांख्रायहरदों आरो हांख्रायहरनायनि उनाव एबसु आरो बड' साहित्य सभाया गाबोन रनज पेगुजों सावरायगोन होननानै मिथिहोनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 10 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। आसामनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरहला ओनसोलाव गंसे मिनि भेना गंसे स्पिडआव खारनाय डाम्पार गारिजों बा ट्राकजों सौग्रावनानै लामानि जाब्रबथाय जानानै 10 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो बे जाथायखौ खालामखांनानै डाम्पार गारिया खारखोमालांदों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ नायबिजिरगासिनो दङ। जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि उनाव बिक्रम दैमारि बिथाङा जोबथेसालिनि सिङाव जोबना दोनजानाय एक्स एनडिएफबीफोरजों लोगो मोननानै गोसोआव गाबखांनाय फोरमायदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोबथेसालिनि सिङाव प्रदीप ब्रह्म मुंनि एक्स एनडिएफबीखौ लोगो मोननानै बिथांनि गांसे गस्लाखौ नेरसोन महरै लाना फैदों आरो बे गस्लाखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिन्थिनाय जादों आरो प्रदीप ब्रह्म बिथाङा बे गस्लाखौनो गोबां गोलाव बोसोर बिजिजों सुथाब गानगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो दिनै आङो प्रदीप ब्रह्म बिथांनि गांसे गस्लाखौ आं लाना फैदों। बिथाङा 9 इयार्स जाबाय। 9 इयार्स जानायाव बिथाङा नैबे गस्लाखौ नाय 4 इयार्स बिथाङा जोमबाय। गस्लाया जियो आरो बेखौनो सुथाबफिनो, जियो आरो सुथेफिनो आरो नाय सुथेनायखौ नुदोंना? सुथे बेखौनो जोमबाय थायो। बेसेबां ट्रेजेडि बिथांमोननि लाइफआ। जेब्ला बिथाङा बुंदों जे आंबो थांनानै थानो लुबैयो, अब्ला आं मोनसे खोथा गोसोखांबाय। दिनै आङो उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा सेराव दङ। उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा थैनायनि सिगां डायरियाव मोननैसो लेखाखौ लिरनानै गालांदोंमोन। जाय लेखाखौ मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथाङाबो मिन्थिगौ। जोंहा अनन्त कुमार ब्रह्म जायहा दिनै डिपुटि सेक्रेटारि बिथाङाबो मिन्थिगौ। आरो बे डायरिनि लिरनानै गालांनाय सिरिखौ बालाबखौ दावराव देख्रेब नार्जारी सार आरो फुंखा इस्लारि सार बिथांमोना मेथाइजों महर होनानै मानगोनां आदा बिग्राय ब्रह्मखौ मेथाइखौ खनहोदोंमोन। आं बेफोरबायदि खोथाखौनो लाना दिनै बुंगासिनो दङ। जोंनो पावार नांगौ, जोंनो मोन्थाय नांगौ। जों गावनो गाव गसंना थानो हानायनि मोन्थायखौ जों खालामनानै लानो हानांगोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।